मोजां गाज्रिखौ आं नोंनि सिगाङावल' खिन्थायो, मानोना नों आंनि जिउनि, आंनि खाथिनिफ्राय जायखारलांगोन होननानै आं गियो। बेखौनो आं एसे सन्देह खालामो। नांलाय खमलायबाबो आं नोंखौनो मोजां मोनो। आनान गसाइया जेब्लायबो जोंखौ बेफोरबादिनो लाखियो होननानै आरज गाबो आं। मिन्थिया आङो नोंखौ लानानै आंनि गोसोआव बेसेबां अननाय दं, नाथाय नों माबा मोनसे जायोब्ला आंनि गोसोआ बागदावखाङो, गिनाय मोनो। मिन्थिया आङो नोंनि थाखाय आंहा बेसेबां मोजां मोननाय दं। नोंनि बाथ्राखौ गोसोखांब्ला आंनि गोसोआ मोजां मोननाय गाज्रि मोननाय आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। नोंखौ खाथियाव मोनब्ला आंनि गोसोआ मोजां मोनो। नों आंनि बेसेबां आंगो आं बेखौ मिन्थिया, नाथाय गुबुना नोंनि दारै माबा बुङोब्ला आं थानो हाया। मानो आं नोंखौ एथ'बां मोजां मोनो आं बेखौ मिन्थिया।